ना थारमाने राजनितिकआव गावनिखौल'सो नायो रावनिखौबो नाया रायजो राजाफ्रा बेखौ मोजां मिथिखायो ओंखायनो देग्लाय बिसोरो गावजों गाव नायलायनायखौ नांलायनाय आरो बिसास खालामनायखौ नायाबासिनो बिसोरो इउपिपिएलआवनो भट होजोबखागोन एबार ट्रेक्टर सबियाव बेखौथ' डाइरेक्टखा मिथिखाबाय खारन दानि रायजो राजाया जाम्बा जाम्बि गैला प्रत्येकथा न'खरावनो मिथियो पास दंजोबो बर'फ्रानो माथोआनो बर'फ्रानो बिपिएफखौसो सापर्ट होनो हायो खोनादों गैया दिनैसिम सरन बर'आ गावनि गामियावनो बा माजबाद समस्थियावनो सेकेन्ड हेन्ड साइकेल लानानै दुनियानि मेरला सान्दुं गोसायाव हाजिरा मावनानै जाग्रा दङ बिसोरनो दिनैसिम बियो 10 बोसोर एमएलए आरो 4 मास मन्थ्रियाव बे साइकेल गंसेबो बायना हरफिननो रोङाखै होमबा मा रायजो राजानि खामानि मावगोन बेलाय दिनैसिम गैया साइकेल बोरायखौ लानानै बिसोर हाजिरा मावफिनगासिनो दिनैसिम सान्दुं गोसा गोसायाव बिनि समस्थियाव साइकेल गंसेबो दिनैसिम अबदान होफेराखै बियो मानसिया इसखौ नाय पाब्लिसथ' नुखाथारखायो मोजाङै नायबानो पाब्लिसथ' नुखायो रायजो राजाफोर मोजां नोजोरै नाय गिलु बालुसो बियो आंथ' नुबानो गिखायो बेखौ थगायसुला नुखाथारो साइकेल गंसेबो दिनैसिम अबदान होफेराखै बियो मानसिया इसखौ नाय पाब्लिसथ' नुखाथारखायो मोजाङै नायबानो पाब्लिसथ' नुखायो रायजो राजाफोर मोजां नोजोरै नाय गिलु बालुसो बियो आंथ' नुबानो गिखायो बेखौ थगायसुला नुखाथारो मानसिखौ माथो मानसिया जोबोद गोरों मानसि एमिया बेना गावनि थाखायल' थाखा फैसानि थाखायल' अबाव रायन' धाबा खुलिगोन अबाव मा खुलिगोन अबाव बोरै गोजौआव बिल्डिं लुलांगोन माजबाद समस्थिनि रायजोखौ साफा साफा फानजोबनानै बियो बिल्डिं लुनायसो बियो आङो माजबादनि बिखय बुंनो सानदों दा जोंनि माजबादाव ओरैबायदि गेम गेलेनानै दङ थारमाने सनना जेनखानाय आरो ओरैबायदि गेम गेलेजादों थारमाने थारला सरना अन्थाबावथ' जेनखाबाय मिनिस्टारल' जाबाबो जेबो उफाय गैला बेखौ रिहन साथाम टिमा बेखौ फेजेनगोन रिहन त्रिदिप आरो नावखा मासे दंहैयो बेजों बेखौ अलरेडि बेखौ चेक होना दोनखादों मन्थ्रिमोन नालाय बे जाबाय जय भारत प्रदीप नागनि हिन्जाव दा उफाय गैया नों सरन एबारबावलाय नों फुरा जेनखाबाय आरो बिथिंजाय जोंनि उदालगुरियाव दिफेन बर'खौथ' हाखाया बेखौथ' हाखाया हाइस्ट भटआव बे देरहागोन देग्लाय गावनि मानसियानो गावसोरनि केन्डिडेटखौ माबोरै फेजेनगोन बिथिंजाय आरो साल दङ नावखानि साल बाहायदों बेहाय थारमाने चेक होना दोनहैखादों आरो बेखौ जय भारत बेहा उफाय गैला जेनखाथारबाय बियो आरो बिथिंजाय त्रिदिप रिहन आरो जय भारत प्रदीप नागनि हिन्जाव थारला बे फेजेनखाबाय उफाय गैया बे खाफाल हमखानांसिगोन बिनि सरननि राजमुनियाबो खाथिला एबार बे डाइरेक्टखा मन्थ्रिसो जानो नागिरदोंमोन बिथाङा बे मन्थ्रिखायनोथ' बेखौ चेक होना दोनदों नावखाजों आरो बिथिंजाय उदालगुरि समस्थियाव गराय लानानै नेगासिनो सरन बर'आ जे एल साइजजों फुरा बेखौ जोख्लायखागोन आरो बेहाय बेसारा बिथां रबिनसन मुसाहारि बिथाङा बिराद रोंगौथि गोनां आं सनमान होयो बिथांखौ आरो बिथिंजाय प्रेस मुसाहारि बिसोर साथामा बेखौ फुरा गराय लानानै एल साइजआव नेगासिनो थारमाने जोख्लायनो थाखाय उफाय गैया माथो ससियेल मिडिया नुगासिनो गोबां ना थारमाने राजनितिकआव गावनिखौल'सो नायो रावनिखौबो नाया रायजो राजाफ्रा बेखौ मोजां मिथिखायो ओंखायनो देग्लाय बिसोरो गावजों गाव नायलायनायखौ नांलायनाय आरो बिसास खालामनायखौ नायाबासिनो बिसोरो इउपिपिएलआवनो भट होजोबखागोन एबार ट्रेक्टर सबियाव बेखौथ' डाइरेक्टखा मिथिखाबाय खारन दानि रायजो राजाया जाम्बा जाम्बि गैला प्रत्येकथा न'खरावनो मेट्रिक पास दंजोबो गोबां बर'फ्रानो माजबादनि बर'फ्रानो बिपिएफखौसो सापर्ट होनो हायो खोनादों गैया दिनैसिम सरन बर'आ गावनि गामियावनो बा माजबाद समस्थियावनो सेकेन्ड हेन्ड साइकेल लानानै दुनियानि मेरला सान्दुं गोसायाव हाजिरा मावनानै जाग्रा दङ बिसोरनो दिनैसिम बियो 10 बोसोर एमएलए आरो 4 मास मन्थ्रियाव बे साइकेल गंसेबो बायना हरफिननो रोङाखै होमबा मा रायजो राजानि खामानि मावगोन बेलाय दिनैसिम गैया साइकेल बोरायखौ लानानै बिसोर हाजिरा मावफिनगासिनो दिनैसिम सान्दुं गोसा गोसायाव बिनि समस्थियाव साइकेल गंसेबो दिनैसिम अबदान होफेराखै बियो मानसिया इसखौ नाय पाब्लिसथ' नुखाथारखायो मोजाङै नायबानो पाब्लिसथ' नुखायो रायजो राजाफोर मोजां नोजोरै नाय गिलु बालुसो बियो आंथ' नुबानो गिखायो बेखौ थगायसुला नुखाथारो मानसिखौ माथो मानसिया जोबोद गोरों मानसि एमिया बेना गावनि थाखायल' थाखा फैसानि थाखायल' अबाव रायन' धाबा खुलिगोन अबाव मा खुलिगोन अबाव बोरै गोजौआव बिल्डिं लुलांगोन माजबाद समस्थिनि रायजोखौ साफा साफा फानजोबनानै बियो बिल्डिं लुनायसो बियो आरो बिथाङा बहुद थिखा मावो आरो बिथांनि लोगोफ्रा साफ्रामबो थिखादार गोजा अबा दोनस्रिकाटनि होन सोरबा बिचित्र होन सोरबा सुबल नार्जारि होन प्रत्येकथा पार्टनारशिप लोगो गोजा
आं नामखौबो मख'खाबाय बिचित्र बेहा वाइन शप दं बिथाङानो होदों लाइसेन्सखौबो माजबाटआव आरो सुबलाथ' 1 नम्बर क्रेसार मालिक बेबो बिनि पार्टनारशिप गरिब गुन्द्राखौथ' बिसोर सैमा बायदिसो बाहायो रायलायथिलायलाया बेखौ खुराबाहिनि रायजो राजा बा बै कसेनथला सावथालपारा सोमलिगुरि लाम्बाबारिनि रायजो राजाफोर गथाय मिथिजोबखायो एबारथ' थाल्ला जेनखानाय माने नोंथाङा बुंनो नागिरदों माने मोनफ्रोमबो खामानियाव गाव पार्टनार जरित्र दं पार्टनारशिप गोजाखा थाइसेनिफ्राय थाइसेसिम आरो फैसा गनथि खालामग्राया जाबाय जिउथि एकदम 1 नम्बरथार बुस्थुआ हारामि पार्टिखा थारमाने आरो आङो भेरगावनिखौ मोनसे मेसेज हरनो नागिरदों मिडियानि गेजेरजों आदा नेरसोन नोंखौ देरहाहोगोना बिक्रमासो नोंखौ देरहाहोगोन जेसेबां बे भट लोंनानै केम्पिं खालामा मानो नोंथाङा मोनफा मोनफा भट लाब जालांबाय थागोन खारन बिक्रमा ओरैबायदि सालाक दिनैसिम बिनि सालाकखौ हाग्रामायाव फात्ता मोनाखै थगायगासिनो बियो आरो दुनियानि मेरला बेहाय एफडि मानिनि थाखा थगायना जानाय दङ थिखा मावनायाव जोंथ' टेन्डार बुनायाव फैसा होनाय दिनैसिम बियो भेरगावनि थिखादारफोरनो फिसा फिसौ थिखादारफोरनो दिनैसिम बे फैसाखौ होफिनाखै बियो रायजो राजाया बिनि माबाखौ मिथिजोबो आदा नेरसोनजों जेबो सिन्था खालामना गिनाङाबो जेब्ला देरहाखांगोन ना आं मा बुंदों बेखौ गोसोआव लाबानो जाबाय रायजो राजानि खुगानिफ्राय मोनफिनजोबगोन बे रिजाल्टखौ मानि थाखाय बिक्रमा नोंनि थाखाय मानो हिसाब +1 बिक्रमासो देरहाहोगोन नोंखौ